बस्ता खेरखाबो लादों दुब्लियाव थांगासिनो दङ दा नै माइ मारा होनो नागिरदों नालाय मेसिनजों थामा खादा लानानै थांगासिनो आरो माइ मारा होनायखौ नायनो नागिरदों हा नाय माबाया खादाया आंबो थांखानोसैलै नङाबा र' नों थांगोनसो नों थांगोनसै सासेनिल' मानसि जाया आरोना बहुद मानसि नांगौ माखासे आजावग्रा माखासे गारसनग्रा गेस गैया आरोना थाथ'नो मोना गारसनबाय थानांगौ दै होफैदोंमोन आरोना नानियाबो दुब्लियाव ओमफ्राय जों दा थांनानै साहा फुदुंनानै लाना फैफिनसै आरोना साहा दै मेथाइ पानी देने के लिए आए थे हम दोनों अभी जा रही हूँ घर जाके फिर आना पड़ेगा चाय मिठाई लेके आं भिडिअ खालामना होदों होननाय जासिगोन होलाना मारा दे जादो ओइयावबो दङ ना ओइयावबो जागा मोननै अबे लगायखो आयौ माथो रनजितजों सल्ल'जों लगायजोब्बाय नैबे सल्ल' मुसि কিমান আছে এখানে গিনতি করা নাই কয় বস্তা আছে जानला मोनला रायलायलाबायखायो आरोना जाबा दाजा मारा होखांजोब्बाय नै लांनांसिगौल' दा न'आव बस्ता फिसिनाया नै सासे मालाया माखौ लाबोयो माइ सोनो आथा सोनाय बस्ता फिसा फिसाखौनो लाना फैदों बेहा नोंहा लायना सेंग्रा नङा नोंहा सेंग्रा नङा नामा दांथुलाखौ सेंग्रा नङा नामा होनदां এইটাও টান দামাকালি উঠিব नोंहा सेंग्रा नङा नायखौ थिखैखो गारबाय दां हायथायना ओइथिं दंबावो बेखौ थिखोबावनांगौसो नै ओइ गोलाव उथाबालागे লয়া গেছে টান নিয়া গেছে इखौ जमा खालामजाला
এইগুলা পিছত নিয়ে যাব গা, এখন নিব না, আবার আসবো না ট্রেক্টর। চলো ঘরে চলে। बावबो बुरजा दंबावोथ' माइया 7 मन 8 मन। मा बेदर बेलाय दांदुला? मैसो खामसाव। दा गाबोन भिडिअ हगारबा बेखौ संसै, माइ रोगानायनि बान्दा कफि लाब्रा बानायनोसै, आलुबो बानायनोसै, ओंखामबो संनायसै, दालि ओंख्रि संनायसै। पत्ता गोभी लाब्रा अल्लाह रहम। ini 11 number Bye. ơi xíu lúc mà bà cái đang rumah illai tiada orang kena illai illa baik mesin itu mah isi karena bas हो गया kena दैखौ एसे रानो बावदो नै बान्दा कफिया माथो दैया दंबावोसो नै एसे रानथारदो नामा अमा बेदरा मोनबाय ओमफ्राय बेखौ नै एसे गन्थं गोलावजों बोसिगोन आरो जासिगोन एसे मोनसे भिडिअखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव गोजोन्थों।